मोनाबिलिनि गासै लोगोफोरनिसिम गोजोननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। मोजां सम, मोजां सम। आङो दोहै मोनसे जाथाय नुदों, जाय जाथाया गिख्रंथाव। सासे हौवाया गावनि बिसिखौ जेवरा खुन्थि लाना होसो होसो बुदों। अब्लानि आं मोनसे जाथायखौ गले गले गोसोखांदों। जेब्ला आं उन्दैमोन, सासे हौवा मानसिया फारसेगालै टर्च लादों, फारसेगालै जेवरा खुन्थि लादों, आरो बै समावहाय गथ'आ बेखौ हमथाबाय थादों गाबै गाबै, आरो हौवाया जर जबस्ति टर्च सेरै सेरै हिनजावखौ होसो होसो जेवरा खुन्थिजों मोसौ बुनाय बायदि बुदों। बुसे बुनानै दंग'आव गासोमदों। बिब्दि जाथायाना आसुद खास्रि बिस्रि मुगैथाव। हाबा जाखांनायनि उनाव जोंनि बर' समाजाव बे जाथाया बारा जायो। मा हाबा जाखांनायनि उनाव अनलायनाया खम जायो नामा? हाबा जाखांनायनि उनाव अनलायनाया खम जायो नामा? बेखौ मोनसे खोथाखौ गोसोखांलाय, आरो बे खोथाखौ गोसोखांबा मिनिथावनाबो नाङो। नोंथांमोना एसे खोनासं, खारन बिब्दि गुलि गुलि जाफ्लेनाय जाथाया जोंनि ससाइटिखौ, बर' समाजखौ थेर बेथेर खालामदों। नोंथांमोननि बिमा बिफानि नांलायनायनि थाखाय गथ' गथायनि फिउचारा ब्लाइन्ड, खोमसि जालांबाय थादों। खोनासंदि अननानै। हाबा जानायनि सिगाङाव नोंथांमोनाथ' जोबोद गोदै गोदै खोथा बुङोमोन, जे गोदै गोदै मा होनना बुंगोन, मिस्टिफोर बायदि गोदै गोदै, फंसेबो शब्दआ माने बेखिनि गोसोखौ खेब होआ, आरो जोबनो गैयै सदबांसा समायखिरा लागोन। हाबा जाखांनायनि उनाव एन टेन ABCD अनेक खोथा, ओरैबायदि दाउदै दिखंफोर बायदि, आरो बायसै बायसै बिसोरनि मोजां मोननाया। लास्ट अबस्थायावहाय फाइनालि बिसोरो हाबा जाबाय। हाबा जाखांनायनि उनाव नैफोरबायदि गिलु बालु परिबेक। मा बिदिब्ला हाबा जाखांनायनि उनाव अनलायनाया खम जायो नामा? जोङो सानफ्लाङो, मानोना जोंबो हाबा जायाखै। नाथाय नोंथांमोना मिथिगौ बांसिन मा मा रिजननि थाखाय न'खरा बायो। हौवा दानि जुगाव गोबां पार्टि प्रग्राम जायोसै, हानजा जानानै बेदर बायगोन, हानजा जानानै जौ निसा लागोन, फेफ्लेनानै न'आव फैगोन, बिसिया बादा होगोन, नोंनि लोंनाया मानो एसेबां बारा जाखो? गुबुना गिलाससे गिलासनै लोंनानै फालोनिफ्राय ग्रोब खारखामायो, नोंहा मानो बिदि रोङा? गथ' गथायनि सायाव नोंहा साननाय गैला नामा? न'खरनि सायाव साननाय गैला नामा? हनै आमुगा आमुग जाबाय, थुमुगा थुमुग जाबाय। एग्जाम्पल होनसै, हिनजावा हौवाया ओरैबायदि हाइ टेम्पारेचाराव रागा जोंगोन, हिनजावखौ माने बुवाबानो जारलाफोरबायदि बुसिगोन, आरो माने बे धरननि जानानैनो एकदम हौवा हिनजावनि गेजेराव बुलायनाय नांलाय खमलायनाया बारा जादों, थेर बेथेर। आरो गोसोखां, एसेबां माने मोजां मोननानै गोसो थोनानै गोदै गोदै शब्द बाहायनानै नोंथांमोना हाबा जाबाय। दा हाबा जाखांनायनि उनाव नोंथांमोना सासेया सासेखौ बुलायलायदों, बिदि बोरै जानांगौ? गथ'नि थाखायथ' नोंथाङा लोंनायखौ खम खालामनो हानांगोन, गथ'नि थाखायथ' नोंथाङा लोंनायखौ गारनो हानांगोन। दानिया मा एसे टेनसनब्ला लोंबासो माने टेनसना खारगोन जाहैदों, आरो लोंबासोलायनो टेनसना खारो। बा गोजोननि समायावबो लोंनाय, दुखुनि समायावबो लोंनाय, माने जिउआव सुखु फैबाबो लोंनाय, दुखु फैबाबो लोंनाय। आरो बे समावहाय सिन्थाया सोर जायो? हिनजाव मानसिया सिन्था जायो। हौवाफोराथ' गोसोबायदि रंजायो, हिनजावफोरा गोबां खामानि थायो न'आव, संनाय खुरनाय, गथ'नि जथन लानाय, हौवाया माजों थांदों माजों थाङा। आरो हौवाया जेब्ला फैगोन एसे एनै लिसा माने जौ लानानैसो फैखायो। थारमाने माखासेखौ बुङाखै दां, माखासेयानो बिदि जादों। आरो हाबा जागोदान अबस्थायाव बिदि आखल खिन्थिबाथ' माने नोंनि हिनजावा गुबुन हौवाखौ लाइन मारिखागोन। नोंनि हिनजावा गावनि जिउ, आगोमा जिउ, उदां मोनथाय दं डिसिसन लानो। हाबा जागोदान सम नोंथाङा जुदि एसेबो हान्थि होआ, लोंनाय जानायावनो जुदि गब'ना थायो, नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों लाइन मारिगोन। दाथ' एन्ड्रइड मबाइल हादों साफ्रोमनिबो आखायाव। हिनजावनि एसे मिस्टेकब्ला हौवायाबो मिस्टेक खालामनो थाखाय रेडि, हौवानि एसे मिस्टेकआव हिनजावाबो मिस्टेक खालामनो रेडि। हौवाया सोरबा हिनजावदों, सोरबा हिनजावसाजों जुदि लाइन मारिबाय थादोंबा हिनजावाबो सोरबा हौवासाजों लाइन मारिगोन। चेलेन्ज। आरो बिसोरनि बे चेलेन्जनि थाखाय नोंथांनि गथ'आ ब्लाइन्ड, नोंथांनि गथ'नि फिउचारा ब्लाइन्ड जानो थांगासिनो दं। माने खमसे खम नोंथांमोना गथ'नि मोखांखौ नायनानै थांना थानो सोलों। हौवा हिनजावनि गेजेराव अनलायनाय गैया, थिग আছে, माबा मोनसे रिजननि थाखाय नोंथांमोना गोरोबथारनो हाला, खिन्थु नोंथांनि आखायाव गथ' दङ, इसोरा हरदों एसेबां मोजां आगोमा गथ'। बे आगोमा गथ'नि थाखाय नोंथांमोना थांनानै थानांगोन। बे गथ'नि मोजांखौ नोंथाङा जुदि सानथारमारदोंब्ला गथ'नो नांगौ बायदि फरायनायाव बाहायनो हानांगोन। जेसेबां नोंथांनाव गोहो दङ बे गोहोखौ बाहायनानै बे गथ'नि मोजांखौ साननो हानांगोन। आरो मोनसे खोथायाथ' सैथो, नंखायद्राय नङा दै। माने लोंनो थाखाय पकेटाव एसे दोनखामानानै बथलफा बथलनैनि दोनखामानानैसो माखासे फैसाखौ बजार खालामगोन। माखासे हौवाफ्रा बिदि खालामो, नाथाय थेवब्लाबो हिनजावा फंसे खोथा बुंनो हाला, हौवायाबोल' एकदम हिनजावनि बुंनायखौ हयज' खालामनो हाया। हौवाया खालि रायसिगोन, बुसिगोन, खारलायनोसै माथो। बिदि खालामद्रायनाङा। जाय गथ'आ नोंथांखौ जेबो माने लासिं सिं खालामाखै, मोजां फुरिदों, मोजां पार्सेन्ट लादों, बै गथ'नि मोजां पार्सेन्टनि थाखायनो नों बिफानियाव आरनायनि फालि मोनदों नों ससाइटियाव, खिन्थु नों बिफाया दिनैसिम सोलायनो रोङाखै, नों बिमाया दिनैसिम सोलायनो रोङाखै। मोजां गथ' मोनसान्दियावबो नोङो गुबुन हौवा लाइन मारियो, मोजां गथ' मोनसान्दियावबो नोङो गुबुन हिनजाव लाइन मारियो। होमबा बै गथ'आ ससाइटियाव लोगोफोरजों लासिं सिं जायो। आमुगा थुमुग ABCD अनेक समस्या। जिउआ गावनि थाखायबोल' नङा, जिउआ गावनि थाखायबोल' नङा, नोंथांनि जिउजों माखासे जिउआ सोमोन्दो थायो। गावनि माखासे गोजोननायखौ गारनानैब्लाबो गुबुननि गोजोननायनि थाखाय नोंथाङा सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो। आं दुखु नाङो बर'नि न'खर बायनायखौ नुयोब्ला, आरो जायबाबो दुखु नाङो। आरो आं दै नुबावदों सासे हिनजावनि खानायखौ सिनदों माखासे हिनजाव मानसिया ज' जानानै, बे ग्रेट मिस्टेक खालामदों निस्सय, बेखायसो बे सिनजादों। हाबा जाख्लाबनो मोनि खैदिनमानि उनावनो जुदि गुबुन हौवा जुदि लाइन मारिबाय थायोबा बेजोंनो जों थैजासिम संसार जागोन होननानै सिगाङावहाय गोसो थोलायनायनि हाबा जानायनि सिगाङाव जि नोंथांमोननि गोदै गोदै शब्द थैजासिम संसार जागोन आमुख थुमुख हे, खिन्थु हाबा जागोदान हाबा जाखांनायनि खैदिनमानि उनावनो माने गुबुन हौवाखौ लाइन मारिगोन। सोरनिबा संसार जाखानायाव माने हाबसोमहैगोन। आरो बै हौवायाबो हाबा जागोदानबाबो बै सासेखौ बावगारनो हाथारा, बोरै जानांगौ? दा बेफोर खोथायावथ' माने गोबां मानसिफ्रा बायदि धरननि बुंखाबाय खोथा, आरो आं एसेबां बुंनांगौ जेबो प्रिजन गैया। खालि आं बेखौबोल' बुङो जोबथारनायाव, नोंथांनि मान सनमाना नोंथांनि आखाइ मुथियाव थायो, बेखौ साजायनानै दोन। नोंथांनि थाखाय नोंनि गथ'आ जाहाथे लासिं सिं जानो हाथों, आरो बै गथ'आ लासिं सिं जानांगौबा बिनि फैबाय थानाय फिउचाराव बहुत गिदिर प्रब्लेम गोग्लैगोन। नोंथाङा गथ'नि थाखाय थांनानै था, नोंथाङा बिसायनि थाखाय बिसिनि थाखाय सासेया सासेनि थाखाय थांनानै था। गावनि माने आं बुंदोंना जिउआ गावनि थाखायबोल' नङा, गासैजोंबो मोनसे सोमोन्दो दंलायलायो। स' बेखिनिखौनो बुंना दोनथ'बाय लोगोफोर, गोजोन्थों।